Hello, लोगोफोर good evening. बोरै खबरफ्रा? सोर सोर अनलाइन दङ फै लोगोफोर दसे रायलायनि दसे टाइम पास. सोरबाफोर अनलाइन दङबा फैदो लोगोफोर दिनैसो माने नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैदों आरोना आनस्ट्रिम रावबो गैया मा अनलाइनाव लोगोफोर वेलकाम टू माय लाइफ फाय दसे रायलायनि रावबो गैया माथो अनलाइन हमेन्द्र बसुमतारी थेंक इउ ब्र आं लाइभआव फैनायनि थाखाय बोरै खबरफ्रा मोजां ना माय लाइक डान थेंक इउ लाइक थेंक इउ बोरै खबरफ्रा मोजां ना ब्र नै अर सायगासिनो दङ एकदम माने गोजांदो आरोना नै माने फालि सालि खाख्लुमना दङ आरोना मोखाङा मोदानजोबदो दे कमेन्ट हरदो दे मोजां थेंक इउ ओंखाम जाबाय नामा ना जाथ'वाखै मा मावगासिनो दङ टाइम मोनाखै दे आरोना भिडिअ लाबोनो एखेबारे माने बेस्थ'थ' दा खाननैसो माने सम मोनाखै नालाय बानायाखै रावबो गैया नोंल'सो फैदों दा बबाव दङ न'आव दंना ना खामानि मावगासिनो दङ खोन्थाहरदो दे खोमसि जाजोब्बाय दा आंनाबो लाइटबो गैया नालाय आं नै अर खाथियाव जबाय दङ बिराद गोबाव जाबायमोन आरोना लाइभ होयिया दिनैसो जाखांबाय ना बाथोनसो ना बाथोनसो नामा बा जेबो गैला जेबो ओंख्रि सङासै नामा जायो जोंना ना बाथोनबाबो ना बाथोनजों दुन्दिया लागायनानै देबाथ' आरो गोथाव जाखायोना ओंखाम गुदुं लादो ना बाथोन लादो बेनिफ्राय जादो आरोना बिराद गोथाव मोजांसिनसो जायो आरोना ब्र रावबो गैया लाइभआव एकदम माने नोंल'सो फैदों अनलाइनानो गैया खोमा मालाय बेस्थ' गोजा खोमसि दै खोमसि आंनिया एकदम लाइट गैया नालाय नै अर सायगासिनो दङ आङो मोखांफोरखौ गोजा नुदों आरोना दसे टाइम पास लाइभ होनो होननानै फैदोंमोन आरोना आङो सोरबा फैगोन नामा होननानै गैया मालाय सोब माने दे ब्र दे दा मा खालामबाय दङ उन्दुबाय नामा उन्दुनो जाबाय अके नोंल'सो फैदोंमोनलै ब्र रावबो गैया एखेबारे सोरदो रायलायनोसो जालायलांबाय आङो गैया रावबो गैला फैदो दे दसे रायलायनि नेटपेकबो गैया बेलेगनिफ्रायसो हटस्पट लानानै आं लाइभ होदों आरोना लोगोफोर माने ओरैबायदि माने दुखिया जानानै दोङो बुंनांला आरो नै लोगोफोर दोंसो खोमसिदोनो नुला एखेबारे माने खोमसिथार ना लाइट गैयाना खाथियाव अर सायगासिनो दङ अर सब कामत व्यस्त ना মানুহকেইটা তো তাতে নোটিফিকেশন গেলা মই লাভ দিয়াতো সাবস্ক্রাইব নাই না এখানে যাওয়া নাই নিলে তো নোটিফিকেশন গেলা ভাই দেখা না পাই নাকি দেখা না পাই সাবস্ক্রাইব নাই না তো नटिफिकेशन थांदों नोंनियाव आं लाइभ होनाया नटिफिकेशन थांदों आं लाइभ होनाया इउट्यूबर साबस्क्राइबार
Nambah tuh nanti ya. Nambah Gila nama fैदो दे दसे रायलायनोसै लोगोफोर हारसिं माने सिरि सिरि पागला लिखा है क्लिप से यहाँ से नहीं जा पागला इसी तो पागला वाला है आलोचना करो दे 35 30 हैं तो शाली की बात है स्लो है मोर्ती बिराट 18 मान दे সকল লোক আইছে না 300 করলে আইছে না ওই তো লাইভ তো আইছে এই তুমি লাইভ দিতে আছেন মোর কথা বড় কোন থাকবি আর তো দেখা পাইছে এই দেখা যাচ্ছে না দেখা পাইছে सोर फैदों दे कमेन्ट हरदो दे सासे फैदों दे ब्र मोन सोर फैदों कमेन्ट हर मोनसे होमबा सिनायगोन आरो ना गुड इभिनिं गाइस वेलकाम थैंक यू लाइक होनायनि थाखाय थैंक यू दे कमेन्ट हरदो दे मोनसे दिनैसो माने बिराद गोबाव जाबायमोन आरो ना लाइभ फैया सोर फैदों दे कमेन्ट हरदो दे ब्रमोन एकदम खोमसि आरो ना अर सायबाय दं आङो बिराद खोमसि जाजोब्बाय गैला खोमसि जाजोब्बाय गैला তাতে গাছত তলত কি হল हेलो हेलो ब्र कमेन्ट हरदो दे खोमसि जाजोब्बाय जोंना लाइट गैया लाइट थांबाय नै अर सायगासिनो दंमोन र लाइट फैबा स्रां मोनगोन কি लिए তো যেহেতু মই কৈছো এটো তো খুন্দুৰ ভূমিকা না বুলি তো কয় ভূমিকা না বম এটো গম পাইছো মই এটো বম বুলি हेलो मा जाजोबखो रावबो गैला नामा खोमसिथार दिनै एकदम माने गोबावदो लाइभ फैनायनि थाखाय रायलायनो रोङाबो मोनदों आरो ना लोगोफोर रायलायनो रोङा मोनदो नेटआबो एसे स्ल' जादों दे लोगोफोर रावबो गैला आरो ना गासिबो थांजोब्बाय आं माने दसे रायलायनो होननानै लाइभ होदोंमोन आरो ना ओमफ्राय दा रावबो गैला लोगोफोरा हारसिं बखिबाय थानांगौ गोनां जाबाय